बे समाव गिबियाव आङो खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आरो साबायखर जासिहरबाय। दा बाथ्राया जाबाय रुंसारि महन दैमारि, बे महन दैमारिनि दिनै बान्द्रा आसार, बे बान्द्रा आसाराव आंखौ बे रुंसारिनि जा मुसुखा सावगारि, बे सावगारियाव बिबार बावजेननो थाखाय आंखौ दिनै हांख्रायनानै लाबोदों। आरो बे हांख्रायनाय लेखा आङो जिहेथु आंनिनो सासे स्टाफमोन, बे हिसाबै आङो जोबोद गोसो मोदोम बा गोसो जानानै आं दिनै नुजाथिफैदों। आरो लोगोसे आंखौ दिनै बे बिथां रुंसारि महन दैमारिनि जा सावगारियाव बिबार बावजेननाय, बिबार बावजेननो थाखाय आंखौ हांख्रायना लाबोदों। बे हांख्रायना लाबोनायनि थाखाय आङो बिथांनि न'खर आरो लोगोसे गासिबो बाय बाहागि आरो गामिनि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावथिहरदों। दा बाथ्राया जाहैबाय, दा महन दैमारिया SB जौसिन गेजेरारि फरायसालिनि सासे ग्रेड 4नि सासे मावग्रामोन, ग्रेड 4 मावग्रामोन। बे हिसाबै आङो बिथांखौ जेब्ला समनिफ्राय लोगो मोनदों, आङो 1991निफ्राय बिथांखौ जयै बे फरायसालियाव खामानि मावलांनो थाखाय जोङो स्टाफ हिसाबै खामानि मावबोदोंमोन। आरो बे मावबोनाय समाव बिथांनि जाफोर एक्टिभिटिस, खामानि मावनाय दांनाय, ओरैबायदि माने सिनसियारै मावोमोन। बे सासे ग्रेड 4 हिसाबै जिखिनि बिथांनि गुन थानांगौमोन, जिखिनि बिथांनि रोंगौथि थानांगौमोन, जिखिनि बिथांनि अबिडियेन्स, बेफोर गासैबो बिथाङा रोखा रोखायै मावफुंलांदोंमोन। आरो दा बिथांखौ जेबो आं माने आंनि मोननाय समाव बा थांना थानाय समाव बिथांनि गाज्रि हाबा मावनाय, फरायसालियाव बा डिउटिखौ खालामनाय, नेग्लिजेन्सि खालामनाय, बेबायदिखौ आं नुनो मोनाखै। जिहेथु बिथाङा सासे बुंनो थाङोब्ला माने सासे अबिडियेन्ट बिबानगिरिमोन होनना बुंजागोन, बा गावनि खामानिखौ मावलाङोमोन। दा बिथाङा जोनोम जादोंमोनलायनो 1967 मायथाइनि 13 मार्चआव बिथाङा जोनोम जादोंमोन। आरो बिथाङा रुंसारि जादों 13आवनो, आरो 12 डिसेम्बर 2025 मायथाइयाव बिथाङा अबथिरा जोंखौ नागारनानै, न'खरनि बाय बाहागिखौ नागारनानै, खुरमा बाय बाहागिखौ नागारनानै बिथाङा रुंसारि जालांदों। दा बे रुंसारि जानायाव जोंनि फरायसालि न'खर आरो लोगोसे बिथांनि न'खर आरो रायजो राजाफ्रा जोबोद दुखु फोरमायदों आरो जोबोद मोनसे खहा जादों आरोखि। दा दिनै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोनै रायजो मोनहैथों, बेखौ मिजिंथिनानै दिनै लास्ट बान्द्रा आसारखौ खुंदों। आरो आंबो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हाथों, बेखौ हास्थायनानै आङो आफा अबंगसायनि सेराव आर'ज गाबनानै आंनि बे नोंथांमोननि सेराव बायथायनायखौ आं